तांसाल हास्तनि जत हदा अक्रारंना तुई दशरथ सुंदुक हुकुमु सुरुंनग सालसा जरानि बागै कायसा वर्कशप खायजाखा ओ पांडाव पारा आमचायनि न तुई तुइसा हापुं हाथायनि मुं सालायजाकमानि न तुई कक सालायजाखा गानागिनि कोविडनि न तुईबो कायसा एवारनेस खालायजाखा हिनि कक्तमा सायमानखा ओ पांडानो जाति कथार मुचुंगै चेंगिरिखा तिप्रासा हामक्राय नायकलनाय मंत्री मेबार कुमार जमातिया मंत्रीनो कारिबो ओ पांडागो जत हदा अक्रासं फायमानजाखा हिनै कक्तमा सायमानखा डेली रिपोर्ट चुमै टीवी आं कबकनाय सिनि हायनो हाय रो फायमानजाक फैनाय सिनि प्रोफेसर सिनि डॉक्टर सर सुकेन्द्र देबबर्मा सिनि रिनेमिंग नि चेयरमैन बा सुखां बनवसिं लामसो फैनाय सारे आं कबकनाय सिनि हायनो हाय सिनि रो नारवाइमे फायमानजाक फैनाय सिनि बरं बनन सर एन दारलम आईएएस सेक्रेटारी ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट त्रिपुरा हापां Sini Tribal Welfare Department by TRI by Joel Izar sini workshop pilano o workshop of Paimada Pinay sini renaming committee ni chairman sini Dr. Sukendra Deborma sini department secretary Mr. Dalong sini director TRI Donda Deborma sini MLA जों एक समय आं सायमानो इभेन चिनि हिस्ट्री जों बावै थांगा चिन दफा गोबां बर' दं चिनि कालचार तैया चिनि गक माया चिनि चामुं नुमुं बक थाबायखा तेरक तेरक चिनि लाइबुमा गोमाय थांखा almost inexperienced. About once a week, in Katal Sarkar, BJP Atul Sarkar, Pulla Nitin, and one choka. Sankisha Chini, history not eaten, Chotar Machine. All once of the Sing about Sopaya, the other Saimano. Gamama Sarkar Tang Payamka. কিন্তু কোন সরকার जों हेगौ आंथ' गैया आं चलेंगे सामान कांग्रेस दं थांखा सीपीएम दं थांखा आं निजे सरकार हामी सामान गैया किंतु जोंनि हिस्ट्री न तैगै जोंनि कालचार न तैगै केब कठिन माने गुरुत्वपूर्ण रिया अब जों सायमान नेरबो सायमान बने बागै जों जेखुनु सामदांनो हांखाय फाटके सामदांमैया टाइम ना विल टेक टाइम ताबक जस्ट चिनि और नॉन रिगमानी जस्ट चेंग्रोसी चिनि दाटबो सायथांगा गोबां माथ्रानि कमप्लेन लायखा ताम जों इंबाय मैया हाय मैया इट्स जस्ट बिगिनिंग चेंग्रोची एक मात्र चिनि जमायता होदा बर मोटामोटी सेटअप दं दे हैव ए सेटअप बाद बाकी चिनि करै ताबक जों आबल तै जों भाइक्लाइन थाया आबो चिनि अकरावो सालायगै समाजजों बरावो सालायगै आबो जों थिक हैनाय